नोंसोरो मानो हमना लाबोदों नोंसोर आंखौ लाजिया नोंसोरो बेबायदि सेंग्राफोरखौ नोंसोरो नुबानो रुम सिङाव हमनानै लाबोनाय आं गुन्दा नङा मिथिबाय हौवा नांगौ जादोंबा नोंसोरो बांगालफोरजों खारस'नि थां मा साननानै हमना लाबोदों नोंसोर आंखौ हा मा सानदों नोंसोर आंखौ ओइ बमब्रमा बारा लेक्सार होनाङा बारा बांजों दावदै दैनियाव जोब फुजागोनबो नोंखौ जों ओरैनो किडनि खालामनानै लाबोआखै नों जोंनि गोबां दाय दं बेखौ मिथियाखै नोङो दा गावखौनो जोबोद मोजां बायदि दिन्थिफ्लादों अमा बुन्दा सिरिथार नोंसोरो बुंग्रोनो हो बेखौ मा बुंनो सानदों बुंग्रोथो बियो ओइ गोसोम मन्दिर साला सेहेराया एक'आनो गैया बिनि एसेबां लेबेल बारा बांजों रेप खामजागोनबो आजों नांब्ला रेप खालामनो नोङो आंखौ रेप खालामनो दम दोङोबा नों आंखौ रेप खालामसन जों उल्था नोंखौसो बेयावनो रेप खालामगोन आरो नोंखौ जों बेयाव ओरैनो लाबोआखै नोंखौ खासि खालामनोसो लाबोदों नों सानदों नामा जोंखौ नोंजों लेला पेला गेलेनो लाबोदों होननानै दिनै नों ओरैनो बारग'नाय नङा नों सिगांनि एदावनायफोरखौ जों दिनै शुटिं मुलियाव गारजोबगोन मा एसे असभ्य सिख्लाफोरलै बाहायबो लाजिनाय गैया नों सानदों नामा नोंनि फान्थावखौ जों बेयाव नायनो लाबोदों होननानै दिनै जों नोंखौ खासि खालामनोसो लाबोदों बेयाव ओरैनो लाबोआखै जों नोंखौ मा खासि खालामनो तामसा नङा दे खिन्थु तामसा नङा मा एसेबां लेथ्रा लेथ्रा मानसि नोंसोरलाय जोंबो नोंजों तामसा खालामाखै दिनै जों नोंखौ खासि खालामथारगोनसो खालामथारगोन जों गासैबो नार्स फरायखानाय जों गासैखौबो रोंखागौ माबायदि खासि खालामनांगौ जों फरायनानै मोनबोखादों नाथाय जों दिनैसिम प्रेक्टिकेल मावनो मोनाखै नोंखौनो फार्स्ट खासि खालामनानै जों दिनै प्रेक्टिकेल नायगोन आरो बे खासि खालामनाया जेबो गोब्राबनि बाथ्रा नङा खालि दावदै दैनिखौ बहनबानो जायो सालायनिफ्रा खासि खालाममारगोन नामालाय आंखौलाय जुमब्रानिफ्रायसो आंखौ हमना लाबोबाय नामालै दाउ अमाफोरखौसो खासि खालामनाय नुदोंमोन दिनै सालिफोरा मानसिखौनो खालाममारसिगोन नामा ओइ अमारानि थां सिखा गिदिरखौ लाना फै खासि खालामनोसै जों दानो जों ओरैनो टाइम पास खालामबाय थानो जों सम गैया लाना फै जल्दि खासि खालामनोसै लायगोन र' दसे थानानै दिनानै एसे फान्थावफोरा गुसुं जाथो अब्लासो खासि खालामनो हामगोन खासि खालामनाय माखौ बुङो नों मिथिगौ ना बमब्रमा मिथिनो लुबैदोंना लुबैयाखै खासि खालामनाय माखौ बुङो दालाय मानोथो सिरि सिरि थाखो खासि खालामनाय माखौ बुङो बेफोरखौ दोनथ'र' आं मा दाय मावदो बेखौल' बुं नोंसोरो नों मा दाय मावदों जों दायो खिन्थागोन खासिखौ माबायदि खालामग्रोयो बेखौल' खोनासंग्रो नोङो दाउ अमानिखौ जाबायदि खासि खालामो मानसिनिखौ बेबायदि खासि खालामा आरो मानसिनि खासि खालामनाया थाबैनो जाया मानोना मानसिया ड्रेस गानो दाउ अमाफोरनि खासि खालामनाया मानो थाबैनो जायो बिसोरो जेबो ड्रेस गाना ना बेनिखायनो बिसोरनि खासि खालामनाया जोबोद थाबैनो जायो ओइ अमारानि नोंनो बुंना हो मानसिखौ माबायदि खासि खालामो फार्स्टनिफ्राय मोजाङै बुंना होदो नोंसोरो बाहायबो अननाय गैया नामालाय मा एसेबां लेथ्रा गोजा आंखौ थांनो होना प्लिज आंखौ हगार प्लिज आंखौ थांनो होना नोंसोरो नांगौबा आं नोंसोरनो फैसाखौनो होलांगोन जोंनो नोंनि जेबो फैसाबो नाङा दिनै जों नोंखौ खासि खालामथारगोनसो थारगोन आरो माबायदि खासि खालामो खोनासंग्रो माबार मानसिया अमा दाउ बायनो नङा नालाय बेनिखायनो फार्स्टआव मानसिनि ड्रेसखौ खुनानै लाग्रोनाय जायो बेनिफ्राय फांसे मोजां दंफां नायनानै बेयाव दिरुंजों मोजाङै खासथाबनानै लाग्रोयो आरो बे खासथाबनायखौ ओरैबायदि खानानै लायो लोर सोर जेबो खालामनो हायै हिसाबै मोजाङै खासथाबनानै लाखायो बेनिफ्राय फान्थावखौ खनसे दांनानै नायो बेनिफ्राय सिखाजों दोंनै गोजा तारखौ बोसोना होबानो जाखाबाय बेनो खासि खालामनाया मिथियाबा थां हापां सिखा लाना फै आं खासि खालामनोसै लाना फैनोसै प्लिज आंखौ हगारना आंखौ बिदि दा खालामसै नोंसोरो आं मा दाय मावदों नोंसोर मानो बुङाखै खासि खालामदो आं मा दाय मावदों नोंसोर मानो बुङाखै बुं माबार मा दाय मावदों होनदों खासि खालामदों सिगाङाव जोंखौ लामा सामायाव नुब्लाथाय मा होननानै जंखायोमोन मा होननानै एदावोमोन दा बावगारबाय बेफोर गासैखौबो खासि खालामनायनि सिगां नोङो गोसोखां सिगां जोंखौ नोङो लामा सामायाव नुब्लाथाय मा होननानै जंखायोमोन बेफोर गासैखौबो बावगारबाय नामा नों जों बावाखै नोंनि बे लामा सामायाव थानानै गाज्रि एदावहरनायखौ दासो गिदों ओरैबा माथो बिराद गरमथारमोनलै नोंसोरो सिख्लाफोरखौ बेबायदि लामा सामायाव रेप खालामनानै निमाहा बिबाथाय थांनो बिबाथाय नोंसोर थांनो होयोमोन ना हा साला सैमा दासो बुजिदों गावसोर खालामनो नागिरनायखाय जोंखौबो नोंसोर बेबायदि खालामनो नागिरबाथाय नोंसोर जोंखौ थांनो बिबाथाय हगार होनबाथाय नोंसोर हगारोमोन ना नोंसोरो जोंखौ लामा सामायाव हारसिं नुब्लाथाय रेप खालामनो चान्स लायो जोंबो दिनै नोंसोरखौ हगारा आरो नोंसोरो जोंखौ थांनो बिब्लाबो निमाहा बिब्लाबो ओरैबायदि गाज्रि खामानि मावो नोंसोरो अना खाना दिनै जों नोंसोरखौ बेनि साजाखौ होगोनसो होगोन आं मा दाय मावदों बेखौल' बुङा मानो नोंसोरो आं नोंसोरखौ माब्ला मा खालामनाय आंलाय नोंसोरखौ बहा रेप खालामखो बहा मा खालामखो गोसोखां नों बमब्रमा गोसोखां सिगांनिखौ बावबाय नामा नों नाथाय
नाथाय जों दिनैसिमबो बावाखै। दिनैनिफ्राय 10 बोसोरनि आगोलाव सानसेखालि आंखौ कलेजाव थांनाय समाव बै जोंनि गामिनि हाग्रा गेजेर खाथियाव नोंजों आरो बै लावजमजों आंखौ रेप खालामनाया मगरबाय नामा? सानदोंमोन आंखौ थैबाय होननानै। नाथाय आं थैयाखै, मानोना नोंखौ फिन साजा होनो थाखायनो आङो थांनानै दङ। नोंसो आं नोंखौ थैबायसो होननानै खोनादों माथो। थैनो आं नोंजों जि खालि रेप खालामजादों बै साननिफ्रायनो आंनि लाइफआ बरबाद जादों आरो आं थैदो होननानै सानदोंमोन। नाथाय आङो दुखु दाहा सहायनानै आङो गुवाहाटियाव थांनानै थाहैदोंमोन नोंखौ साजा होनो थाखायनो। दिनै आं 10 बोसोरनि उनाव नोंखौनो नागिरनो फैदों आं बे गामियाव। नों जोंखौ जाबायदि अना खाना रेप खालामदों, जों दिनै नोंखौबो ओरैबायदि खासि खालामगोन ना, नोंनि लाइफखौबो बरबाद खालामनो हागोन जों। आरो जों सानैखौ बहाय नामा नोंहा? सोमस्रिजों आंजों सानसेखालि दुर्गा फुजा नायनो थांनाय समाव नोंसोरो जोंखौ बै अन्थाइ बारियाव लांनानै जोंखौ रेप खालामनायखौ बहरबाय नामा नों? जों दिनै नोंखौ ओरैनो हगारा। नों जोंखौ जाबायदि रेप खालामदों, जों दिनै नोंखौ बेबायदिनो खासि खालामगोन। सोर आं बबे आखराव गाब्र'खो? प्लिज आंखौ निमाहा होदो। प्लिज आं सिगां मिथियो गोरोन्थि खालामफ्लाबाय। प्लिज आंखौ निमाहा होदो। आंखौ नोंसोरो खासि दा खालामथारसै। प्लिज आंखौ निमाहा होदो। नोंनि आथिं हमनानै बुंदों आंखौ प्लिज निमाहा हो। आं मिथियो गोरोन्थि खालामथारबाय। दासो निमाहा बिदों। जोंबोथ' बै समाव नोंखौ निमाहा बिदोंमोन ना, बिदि दा खालामसै होननानै। नों जोंखौ निमाहा होदोंमोन। जोंबोथ' नोंखौ बेबायदि निमाहा बिदोंमोन। जों दिनै नोंखौ निमाहा होनो हानाय नङा। नोंसोरखौ बेबायदिनो साजाखौ होथारनांगोन जों। साजा होयिखायनो नोंसोर हिन्जाव माहारिखौ सोलो मोनबाय थादों। मा नायबाय थादों? हंख्रावदो, माबा खासि खालामदो। हमदोलै माबार, हमदो। माबार हंखर। हगार माबार। सालिफोरा आंखौ खासि खालाममारबाय। हगार। सालिफ्रा आंखौ खासि खालामनानै बरबाद खालामबाय।